Please release the pigeons in the name of peace and prosperity. आलासि बिथांमोनखौ जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। डिसि आरो अरेन्ज जार्सियाव जोंहा दङ खामार दैसा पिसिडिसि। जागायनो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव स्टेट लेभेल जाहैगोन दा बेनि गेजेरजों मोनसे जागरण लाबोनो नागिरदों जे गामि ओनसोलाव जि हिडेन टेलेन्ट दङ स्पर्ट्सआव सोरबा फुटबल काबादि ख'ख' आरो एथलेटिक्स बा भलिबल बेफोराव मोनबा डिसिप्लिनखौ लानानै बे हिडेन टेलेन्टफोरखौ जों हायोबा बोखांनानै लाबोनांगौ स्टेट लेभेल नेसनेल लेभेलफ्राव गेलेनायनि मोनसे खाबुखौ होनांगौ। दा दासिम जोङो केजुवेलि गामि ओनसोलफ्राव फ्रेन्डलि मेट्स बा ओरैनो जास्ट मोनसे हबि हिसाबै खेलाफोरखौ गेलेबोबाय थादों देहा लाखिनायनि मुङाव बा एखमबा मोनसे इभेन्टफ्राव गामिफ्रा बेबायदि फाथियो जे साखोलाफोर खेला गेलेलायोमोन बा क्लाब टु क्लाब खिन्थु दिनैहाय बे खेल महारननि गेजेरजों मोनसे सिस्टेमेटिक प्रसेसा स्टार्ट जाबाय जे गामि ओनसोलाव हानाय खेलारिफोरखौबो गेलेगिरिफोरखौबो सिस्टेमेटिक फर्मुलाजों एबा मोनसे माबानि गेजेरजों प्रसेसनि गेजेरजों डेभेलप खालामनांगौ साइन्टिफिकलि थ' बेबायदिया जायोबा सानसे समाव जोङो सिं गामि ओनसोलनिफ्राय दिनैसिमबो जेनेबा हमनानै लादो नेसनेल लेभेल गेलेनाय इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनाय मानसिफ्रा खुब प्रिभिलेज मानसिफोर एसे एडभान्टेज थानाय मानसिफोरनि गेजेरावनो बांसिन फैयो। क्रिकेटफ्राव जों गरिब मानसिफ्रा गेलेया खिन्थु फुटबलखौ जों गेलेयो बा भलिबलखौ जों गेलेयो गामि फसलफ्राव जाबाय बेखौबो मोनसे गोजौ लेभेलनि खेला हिसाबै जों लांनांगौ आरो साफ्रोमबो मानसियानो बेवहाय सिस्टेमेटिक भाबै ट्रेनिं लानायनि मोनसे ट्रेनिं होनायनिबो मोनसे लामा बोसोरे देग्लायनिफ्राय जिखिनि मोनसे खेलाया जागायबाय खुब सिरियासलि मानसिफ्रा बेखौ ट्रेन आप खालामसिगोन आरो प्रिपेयार जासिगोन बाहाय बाहागो लानो थाखाय मानो होनबा बेयाव बाहागो लाग्राफ्रा ओरैनो बाहागो लानाङा माबा मोनसे बेनिफिट दं गभर्नमेन्टनिफ्राय टेकनिकेल मानसि रेफारि कर्स गासैबो लाजोबनांगौ बेफोर गासैखौ लाजोबनानै बे खेल महारना जे दिनै जागायबाय बाक्सायाव बा सापागुरि समस्थियाव आरो बियो मोनसे जागरण लाबोगोन देरहासार जागोन आरो जोंनि मोनसे एटेम्प जे फैगौ स्टेट लेभेलाव जे इन्टार डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे खेला जाहैयो बाहायबो जाहाथे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआनो मुं खामायो। सान्दुं सापागुरि समस्थिनि बेन्दोङाव थानाय खेल महारननि जि जागायनाय बेखौ दिनै जागायबाय गोनां इउजि ब्रह्म सारा आरो लोगोसे जों नुनो मोनदों बेवहाय मोनथाम डिसिप्लिन गासै मोनबा डिसिप्लिन दङ बे खेलाखौ होनाय जादों। आसा खालामो आसाम सरकारनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया थारैनो मोगथां महर मोनगोन मानो होनोब्लाथाय जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि बायदिसिना बिथिं फारसे जिखिनि गेलेनाय बे गेलेनायनि जिखिनि टेलेन्ट बे टेलेन्टआ दङ खाबु मोननायनि जाहोनाव जों जौगाहोनो हायाखै। बिटिआर सरकारनिफ्राय जेरैबायदि नाजानाय जादों आरो आसाम सरकारनिफ्राय जेरैबायदि नाजानाय जादों बेफोरबायदि नाजानाया जुदि आबुं मोनसे महर होनो हायोबा जोंनि गामि गफायावबो गुबुन बिथिंनि जिखिनि गेलेनाय बे गेलेनायनिया मोनसे मोजां फारसे जौगागोनखौ जों साननो हायो।